खुलुमबाय दिनै सेप्टेम्बर 14 आरो दिनैनि दिना बर'फोरनि बुंनो थाङोब्ला BSF एबा NDPनि मोनसे जारिमिनारि सान बे साना जोबोद गिख्रंथाव सान जाय सानाव सासे बीर जोहोलावा गिबियाव मुंख्लं जादोंमोन बे मुंख्लंनि नामानो जाहैबाय बांबुरगोरा बसुमतारी बे बांबुरगोराया रावबो सुथुरजों थैयाखै गावजों गाव जेला जों बे समावहाय गावनि गेजेरावनो बिदा फंबायनि मिसआन्डारस्टेन्डिंआव बेवहाय माने गाज्रि रोखोमै जोङो बुजानाय जादों आरो बेयाव 1989 मायथाइनि सेप्टेम्बर दान दिनै नाथाय बाराया मिलायाखै बै समनि बाराया बुधबारमोन आं गोसोआव दङ बुधबार ओमफ्राय फुंनि एकदम 4:30 हमनानै लांनानै माने माथावरि बुलांबाय थादों बुलांनानै ओमफ्राय मोनसे स्कुलाव दोनदों बे स्कुलाव एसे दाखालि ओंखारबाय बे स्कुला दासिमबो एसे बायला जिलाय दङ माने बे स्कुला बेखौ दाखालि उद्धार खालामदों बे नांगौ होननानै दा बे स्कुलाव दोननानै 11टासो समाव आरो खुब 11टासो समावहाय बेखौ बुथारनाय जादोंमोन माबे जायगायाव बुथारनाय जादों बे माबा मा होनो बेखौ रौतानि बाथाबारि होननाय सुथुरफ्रा बर'आनोमोन नामा बर'आनो बे समावहाय PTC आबसु नांलायबाय थानाय समाव मोनसे आबसुआ BF होननाय आफाद दाना होदोंमोन आरो बे समावहाय जोंनि आफादा बिसोर मोननैखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जोंखौ साहित्य सभानि मानसिफ्रा माने थाजानो लुबैयोमोन आरो जे नोंसोर नङाबा जानाय नंला मारैहाय जों बेलेग बेलेग जानो बेबायदि मोनसे बिहु बर'निफ्राय जोङो लाइजाम गांसे मोन्दोंमोन जाय दिन घटना जादों बिनि साननै सिगां लाइजाम गांसे जोंनि आखायाव गोग्लैदों आरो बे जायगायाव जोङो माने BFआ अलरेडि साथाम माने NDP सापर्टार सेंग्राफोरखौ माने बे दैयाव दाननानै गारहैखाबायमोन आरो दा बुजायाबा जानाय नङा रावबोथ' डिभाइडेसन 50-50खौ रावबो बादा होआखै बे समावहाय गतिके जों बयबो ज' जानांगौ आरो हादरखौ बयनोबो नांगौ होननानै बेखौ माने बुजायनो थाखाय आंखौ लेंहरदों अब्ला आं माबायावसो दंमोन ओरै उदालगुरिनि खोलाहा सनारि होननाय 8 माइल गोजानाव बे माने सनारि बर' गामि बे आन्चलिक आबसुनि उदालगुरि आन्चलिक आबसुनि नेहाथारिनि न' आरो बेखौ बांगालफ्रा सावनो नागिरदों बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जोंखौ लेंहरनायखाय जों बेवहाय माने थाहैदों साननै सानथाम थानानै ओमफ्राय बे लाइजामखौ जों 11 थारिखआव मोनदों 11 थारिखआव मोननानै मोनबाय ओमफ्राय 12 थारिखआव जोङो बिनिफ्राय रावना होबाय रावना होनानै 13 थारिख मोनाबिलियाव जों बे जायगायाव थांबाय अलरेडि होमबा बेवहाय आरोबाव साथाम मानसि लांदों आरो हयथ' नोंसोर मोनथिगोन नेफिला होननाय दाबो दङ बियो नेफिलाया आफादाव हाबाखैमोन खिन्थु नेफिला होननाय दाबो दङ बियो बेखौबो हमनानै लांदों बै समाव बियो माने फरायनाय गथ'सो बेहा ओरैबो जेबो गैया बेखौ माने बे माने बिसोरखौ हमना लांदों बे समावहाय बे घटनाया बेलेग जादों बिदि जालायनानै दं आंखौ लांबाय जि जायगायाव सेंग्राफोरखौ लांदों बे गामियाव बालिसिया होननाय गामि बे बालिसिया होननाय गामियाव आंखौ लांबाय बे लांनानै बेलासियावहाय नायब्ला जों जेरा रायलायफुबाय थायो बे समाव बे निफिला होननाया खारनानै फैनानै जेरावबो दानजानाय सानैया लाखिजाबाय बुथारसिगोन आरो बिसोरखौ दा बे बोरैबा बेयाव दानजानाय बेयाव ओरै थैलिले लाला गोग्लैफैबाय आरो सिथ्लायाव हाब बिदिबाथ' जानाय नङा होननानै आं आबसुनि नेहाथारि बे समाव महेश्वर होननाय दंमोन बसुमतारी थैबाय बियो दा बे महेश्वर बसुमतारीया सेक्रेटारि आं अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन आबसुनिबो थ' बेखौ लोगो हमनो होननानै बिनि न'थिं थांबाय आरो थांबा बियो नुहुरनानै खारखोमाबाय थायाखिसै रायलायाखिसै बियो नुहुरनानै खारखोमाबायसो मानसिया ओमफ्राय बुंनानै फैबाय रुवाथिखौ दिनैनि दिनाव जिखुनु समाव दा बेलासियाव जुदि समय दङबा
जिखुनु जायगायाव गाव लेंहरथों रायज्लायनांगोन बेबादि मानसिजों गावनिजों गावनि बुथारलायनो हानाय नङा होननानै बेखौ बुंना फैयो आरो बिनि मोनायाव बे बांबुर होननाया आंजों थांफादोंमोन बांबुरखौ लानानै मेरगा खोनादों मेरगा होननाय दंमोन फैबाय बे माबायाव थैदों बे मेरगाया बांबुरखौ लांनानै ब्लक अरांनि सेर गामियाव मोनसे जायगायाव आलफानि मानसि दंमोन बिसिनि अस्त्रखौ सेनो होननानै थाङो साब्रै आलफा दं आरो बे साब्रै अस्त्रखौ सेनो थाखाय माखासे जोंनि केडारफ्रा बे समावथ' आर्मसा खममोन ना थाखा फैसायाबो खम गतिके सेनानैसो माने माबानो हायो होननानै बेवहाय थांदोंमोन आरो बिसोर खिन्थु बिथिं ओरै गन्डगल जाखाबाय नालाय बिसोरखौ बारनाय नुनानै मा जाबाय हरजों हर बे महेश्वर होननाया एकदम माबाजोब्बाय बे माने पिटिसिनि गुन्दाफ्रा हाबफैबाय आबसुनि लिडारफोरखौ गावथारगोन बे रोखोमनि मोनसे उपप्रसाद रिउमारखौ हरजों हर एकदम फोसावना होबाय दाथ' आं थांनो हायाखिसै आंखौ लाखिबाय आंखौ दोनहैग्रा मानसिफ्रा खारबोजोब्बाय साइकेल आंना पाम्पसारखौ गारबोबाय बिसोर बेनिफ्राय दा मोनायाव बेबायदिनो थाबाय थाब्ला हर गेजेरनिफ्रायनो दावराव एकदम ओरैहाय जै होलायनाय बर्डार एरियायाव बे अरां साइडथिं माने खोब 3:30टासोनिफ्राय दावराव आरो होबाय आरो बिसोर बैयाव थाहैनायखौ होनानै फैयै फैयै बे आगंजाराव फुरा जमा जाफैबाय बाव बांबुरगाराया 7 जननि सिलायखौ लानानै आंनि खाथियाव फैबाय बे घटनायाथ' गाज्रि जाबाय बेलेगसो रुबलाबाय माथो होननानै होननानै आं बे फुख्रि मोनसे दं फुख्रियाव गारजोबोजोब्बाय गावग्राखौ आरो सिलायखौ ओमफ्राय बे गावबागाव खारदो होननानै खारबाय माखासेया ओमफ्राय बे मेरगा होननाया जि खारदों हाइवेखौ बारफिननानै बारग'बाय बे बुजायाखिसैबो मायाखिसैबो बेहा बारग'बाय आरो ओमफ्राय आंथ' दंबाय थायो आं सानदों मा जागोन मेन रायज्लायनो नागिरदों जेबोथ' घटना जानाङा मानो बिदि जाखो आं ओरै थाबाय थादों आरो हाथाय मानजिनानै एखेबारे फुख्रियालाय ए सार थाखोमादोलै जाफैबाय बे माखासेफ्रा रौतानिया आरो मानो थाखोमानो आं रायज्लायनो नागिरदों बिसोर मानो आं थाखोमानायखौ गाज्रि दोनगोन ना होननाया ओमफ्राय जाला जाबाय एकदम बेंबोजोब्बाय जों आंखौ लानानै ओमफ्राय बे माबाखौ बांबुरखौ लानानै मोनसे माबायाव दोनबाय जों बाख्रियाव आरो बाख्रियाव थाबाय जों थानानै 1 घन्टासो थांबाय जेबो गैया स्रि जाजोब्बाय आरो दाना स्रि जाबाय नालाय बे रौतानिनो सासे औवा बिजौआव गाखोनानै दंमोन ओंखारनानै खारबायना बियो खारनानै बे बाख्रियाव थ्रोब बेखौ होसोबोनानै जोंखौ मोनबाय दांबाय बांबुरखौ एकदम बोखायनानै बाव बुबाय गोग्लैबाय बेखौ खानानै लांबाय ओरैहाय आंखौ बुख्लायबाय आंखौ बेलेगै खानानै लांबाय सानैखौबो बिदिनो खानानै लांबाय ओमफ्राय माथावरि नेकेदै लांदों एकदम गाज्रि अबस्था बे जोबनाय आरो गासैबो लांनानै ओमफ्राय नैबे दा होननाया बाथाबारि होननाय बे गामिनि बे स्कुल बे स्कुलाव दोननानै गोग्लैबाय ओमफ्राय बेवहाय 11टा समाव बे बांबुरा थैदों आरो ओमफ्राय आं जेने थेने बासायदों खिन्थु आंखौ हराव खावबावदों बे दिनाव बे थांनानै थाबा दिगदार दं होननानै खावबावदोंमोन बिसोर दोनस्रियाव लांनानै दानथारदों खिन्थु बोरैबा बे जायगानिनो मानसिफ्रा माखासे सिनायनायफ्रा आरो बिसोरथ' बिदि नङा मानो बिदि खालामदों होननानै बिसोर बेंनानै लायनानै जोंखौ बासायनानै बे दोनहैबाय थैसिगोन आं मोनसे एकदम लांदां मोसौ गुलि बे गलियाव लांदांआव धारा गांसे ओमफ्राय बे बस्ता मा होनो उवाल सोरबा जियो गोदोना बेखौ ओरै थ्रोब सोनानै फिसिनानै माबायाव दोनबाय गलियाव थाबाय अखानायै फुङाव जेला आं मेगना थाल मोनो होमब्ला आंनो ओंखामसो दौगासिनो गोथैनो बावदों आरो बिराद ज' मानसिफ्रा आरो बावदों आं जेला नायो गासिबो ओमफ्राय ओरैहाय ओंखाम गोजा दै गोजा बे अखानायैनि खोथा आरो बेबादि मोनसे बिराद गाज्रि बे जारिमिना थाबाय आरो बे दिननिफ्राय आंनि देहाया खंगु जानानै थादों आरो बिदिनो बे बांबुरनि थैनाया बै दिनखालि दिनैनि दिनाव थैदों आरो बेखौ आं बै समावनो डिक्लेयार होदों नों सासे जारिमिनारि नोंनि लाइफआ थागोन आरो नों सासे बर'नि जोहोलाव नोंखौ जों अराय सम जारिमिनाव दोनगोन होननानै आं बुङो बे गोथै समाव बिनि मेगनखौ बोख्लायनांगोन एकदम आरो बुथारदों ओरैबायदि गाज्रि बेखौ मोनथिनाया मोजां जारिमिनाव थानाया मोजां
औवानि हासुं माने मा होनो बेखौ खर' गंनै गंसेखौ सिंथिं गंसेखौ साथिं दोननानै टेस्टिसखौ गाख्रुबना होदों दं थैदों एकदम बे गाबख्रावदों आरो बिरादनो बेबायदि अबस्थायाव बेखौ बुथारदों आरो बेनिफ्राय ससेया दंबावो ओइदिनखालि आंखौथ' लाबोबाय मोना बे जि जायगायाव बुथारदों बेवहाय बांबुरनि जि जायगायाव बुथारनाय होसिख्रावनायाव हराव बिसोर थानो हायैनि बांबुर गोथैखौ लांनानै अबा बे खाथियावनो थुरिबारि दं नामा बेहाय जावनानै फबहैदोंमोन फबनायाव दानाथ' मा जादोंनो अर बादि जोंनानै थादों जाहैबाय गिजोब्बाय खाथि खालानिया आरो बेखौबो जावखुफिननानै मानसिखौ बोखांफिननानै आखाइ आथिं गोदोना दानख'जोबनानै बस्थायाव सोनानै दैयाव गारहैबाय आरो बेबायदि खालामदों होननानै जों उनाव मोनथिबाय बिथाङा जेब्ला बे बुथारजादोंमोन बे समाव बेसेबां बैसोनि जागौमोन बे समाव बियो बारा नङा माने हायार सेकेन्डारि पास जाबायमोनथ' 19-20 बेबायदि जागोन आरो 19-20 बिथाङा सेंग्रा बैसोआवनो दंमोन दंमोन सेंग्रा बैसोआवनो हाबासो जायाखैमोन ना जायाखै हाबा गैया जायाखै मा समाव जाबायना